खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनि उदां बिजाथि राजीव कुमार ब्रह्म बिथांनि सायाव गिदिरथार अजद दैखांदोंमोन BPFनि बिजाथि थामहिनबा NDAनि बिजाथि रूपम रय बिथाङा। जाय अजदा एबा जाय अजदखौ बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि गोबां रायजो राजाफ्रा हजम जायाखैमोन आरो बेनो जाहैबाय बे अजदानो जाहैबाय राजीव कुमार ब्रह्म बिथाङा थांनाय 2017 मायथाइयाव जा ABMSUनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ जिउ फोजोबनाय साननि समावनो क'क्राझाराव जा गिलु बालुयै जिउ फोजोबनाय जाथायाव लोब्बा गोनां होननानै अजद दैखांदोंमोन रूपम रय बिथाङा। आरो बे समाव मख'नांगोन दि जाय समाव लाफिकुल इस्लामखौ इनाय अनागारै जिउ फोजोबदोंमोन माखासे दुथां सुबुंफ्रा बै समाव अब्लानिया राजीव कुमार ब्रह्म बिथाङा BPFनि सासे मैखोम दैदेनगिरिमोन। थारैनो बे बाथ्रा आरो सोंथि आरो अजदा दिनै BTCआव गोबां सावरायजानो हमदों। थारैनो राजीव कुमार ब्रह्म बिथाङा लाफिकुल इस्लाम बिथांनि जिउ फोजोबनायाव लोब्बा थानाय सासे मैखोम सोद्रोमा नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि। बेखौ लानानैनो मैखोमै बे समाव दाबि दैखांदों जुदि रूपम रय बिथाङा अजद दैखांनायखौ बोखांना लायाब्ला आरो निमाहा बियाब्ला राजीव कुमार ब्रह्म बिथाङा 1000 कौटिनि मानहानि केस होगोन एबा डिफेमेशन केस होगोन होननानै बे समाव गोख्रों अजद दैखांदों। बे समाव फिन फोरमायबाव रूपम रय BPFनि सासे बिजाथि जाय बिजाथिया BTCनि बायजोनिफ्राय जोंनि बावखुंग्रि BTCनि सिङाव थानाय बियाबाव बिजाथि गसंफैदों। बै रूपम रयआ जाय राजीव कुमार ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय गोख्रोङै बिग्रायबोदोंमोन बै बिग्रायबोनायनि सायाव जाबायदि मुगैजाथाव आरो दुखुनांथाव अजद दैखांदों जि लाफिकुल इस्लामखौ जिउ फोजोबनाय सासे फरायसा आफादनि आफादगिरिखौ जिउ फोजोबनायाव लोब्बा दं होनना बुंनायखौ बे समाव गोख्रों फिनजाथाय होदों राजीव कुमार ब्रह्म बिथाङा। रूपम रय बिथाङा जुदि थाबैनो निमाहा बिया अब्लानिया बिथांनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन थामहिनबा आयेननि बायदियै डिफेमेशन केस होनाय जागोन होननानै गोख्रों अजद दैखांदों राजीव कुमार ब्रह्म बिथाङा। रायजोफोर खोनासंनानै ला, आंखौ बर' जाथिखौ आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथाङा साहा रूपम राय दांगुरा BPFनि केन्डिडेटआ आंखौ जोंनि जातीय संगठन ABMC नेता लाफिकुल इस्लामखौ बुथारनायाव जड़ित दं होननानै बबेनिफ्राय बेयो पावार मोनखो? सोर बुंदों बेनिलाय? बिथाङा जुदि प्रमाण दंबा होफैथों, नङाब्ला बेखौ 1000 कौटिनि आङो डिफेमेशन केस होनाय जागोन। आङो बे साननै सानथाम जेराव क्षमा बियाब्ला आरो बिथाङा आंखौ गिनानै दिनैहाय गोदाव सोराव बुंदों। जुदि सिगाङावनो मिथियोब्ला मानो बुङाखै बेलाय? बेथ' केसआ अलरेडि सिबाइआ सार्चसिट होनानै थांबाय। सिबाइनिफ्राय देरसिनाबा माबा दंबावो नामा? बे होखांनायनि उनाव नाम थाम होनानै थांजोब्बाय। बे रूपम भाइआ मिथिगोन ना मिथिया? दा आरोबाव बर' जाति आरो मुस्लिम मानसिजों आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथांमोना आरो बेखौ षड़यन्त्र खालामबाय।